Khana jotono sawimano khana 30 September tiprama thabai dak hokja kaisa kotor 12 gontani bono rugino tini hathai kotoro thangwi sokbaika tiprama thani adong song mai kana tini horni simini tinoro borok thangwi sokmani khana ni simi ke ka somjak snai diman kasane tongwe Greater Tipraland abono jakapana adai khai nalai nai tiprama thasong aboni baguna tini ni simini hathai kotor ready englaijak nai negadi oroni tipramothani jubok hai kaba sikla rok naine gadi reading ja khan bangwe blaine koktoma koto choikari naitoni dofani tv গতকাল সাইমানো তিনি 29 তারিখ খানা 30 তারিখ সেপ্টেম্বর 2023 চিনি ত্রিপুরামথা পার্টি নিঙ্গই খানা এডিসি এরিয়া 12 ঘন্টানি বন এবা স্ট্রাইক जों जुरन साइमानो चिन महरा साख्लायजाक आबनो रगै जों तिनो खुमुलुंनि जों खुमुलुंनि इंगै जरा खुमुलुंनि गोबां मा सिक्ला रक 200 आरो सिक्ला दङ तैबो फाइट दङ गोबां मा जों तिनि अरनि सिमि जों खुमुलुं सिन्डिकेटनि सिमि जों मा जागासिनो सिक्ला खुमुलुं एरियानि सिक्ला रङ तैजों जों तिनि थाङि दङ आ बरमरा एबा हाथाय गथरो जों तिनि चिमा दै मरगनाय दा मे खा फुङासिं सिमि जों लामा का सुना नांगौ आबनो रगै जों गोबां मा सिक्ला रक फाइजाक चिनि मलद खोनानि जे स्ट्राइक जों साइमन एकमात्र एकदम दाबि एकदम उको ग्रेटार टिप्रालेन्ड जों ग्रेटार टिप्रालेन्ड बुस्थाङाव तनै चिन टिप्रासारो इन्डिया सादि नोंमान 76 जारङै थांगा फियाबा चिनि टिप्रासारं कपाल जों सोलाय जायगा गोबां मा बार जों जेखुन दाबि दिसाव डिमान्ड दिसाव फियाबा जों फुल फिलिंया जों टिप्रासारं कपाल सोलाय जायगा फियाबा चिनि बिसास दङ चिनि टीम खावसिनि एक बिसास दङ चिनि महाराज नि परति बुबाग्रानो को बचङो चिनि ग्रेटार टिप्रालेन्ड चिनि दाबि बचङ तुबिर फाइनाय जों थानसा जों युनिटी खुमुनो एरियानि सिक्लारो जों रेडिं जा बरमुरा थाङै तिरिनि सिम जों आथे मरंनाय जागलो खराब फुं 6 टानि सिमि सारिक 6 जरा चिन महाराज निर्देश जे बन तम जे स्ट्राइक तम जों पालन खायनाय ताई चिनि मेसेज अपन तम सारा त्रिपुरा चिन जरा बिद्रोह तयरो जतन फाइदि अब जे खान जे स्ट्राइक तम सत्य रमथा पार्टीनि सिमिया सारा एडीसी एरियान जो त्रिपुरा तयरो एडीसी फरा त्रिपुरा तयरो जतने बागै दाबि किरा त्रिपुरालेन्ड जो त्रिपुरा सरन कोइनाय खान बन फाइ समर्थक खायने बागै ताई अब बन खाज मानिना बागै ताई जानजाम जे थाङो बन थाङै हेल्प खायना बागै ताई चिन त्रिपुरा पार्टीनो फाइ समर्थक खायना बागै अमसु त्रिपुरा पार्टीनि बागै सिमिया चिन त्रिपुरा सानि हामग्रानि बागै दाबि नै जों खान जे स्ट्राइक अमसु को साबिनो हामबाय विशेष खायै मरनाय रे खुमलुंनि जेतो खुमलुं गानाबा खुमलुंनि बिसि थानाय बरक और प्राइसिकल 200 आरो सिगला दङ अब याव मान्दाय एरियान फाइट दङ किसु आइ जम्पु तागन फाइट दङ जों खोनावो आम तिकते बरमरा एरियान सिगला र फाइनाय प्राइसजों पासुतिका सयसे युथ दिनै जों 4 बोसोराव तलांलै जेतो हरबा सिगला थाङै जों आरो मरनानै दिनै चिना प्रग्राम सिदों ताबनर बुसु जना थाना ननियावल ताब गेदरिं का और प्राइस जों साइमा मते 200 ते 400 बाइक दङ मसु खुमलो एरियानि सिमे जों तास थाबलेबा जों बाइक रेलि खाइ और थिका जों लामरनाय अटेक से मेसेज दङ जतन ताखुते बुकुक सं हनानि बन पीसफुली हनांथों कुन जा भाइलेंस तांदि ओ स्ट्राइक कुन जातिनि बिरुद्धया कुन धर्मनि बिरुद्धया कुन राजनीतिक दलनि बिरुद्धया जों सिन त्रिपुरासानि हामक्राइन दाबिन बाय खाना बन आबै कुन जा भाइलेंस ता खेले दि जों काम गोरों खाने बन जों पाnya बागै सिनाव एक मेसेज दङ हामबाय